खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 12 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि मावथि राजु सरकारा मैया बेलाव गबोबाय मख'नो गोनांदि बिथां राजु सरकारजों लोगोसे गासै 5 बारग' एनडिएफबि मावथिफोरा थांनाय 1 एप्रिलावनो बेल मोनदोंमोन बेनिनो 4 बारग' एनडिएफबि सोद्रोमा इन्द्र ब्रह्म अनसाय बर' बैसागे बसुमतारी आरो लख्रा बसुमतारी बिथांमोनहा थांनाय सानथाम सिगां बेलाव गबोदोंमोन आरो राजु सरकारा जामिनदार गैयैनि थाखाय बिथांमोनजों जयैनो गबोफायाखैमोन दा बिथां राजु सरकाराबो बेलाव जोबथेसालिनिफ्राय गबोबाय COVID-19 नि थाखाय बावखुंग्रि हाजो गाखोनाया बे बोसोराव खुंफुंजागोन ना जाया बेनि सायाव गोबांनि गोसोआव सोंथि सोमजिखांदोंमोन जाय बिथांमोनहा बावखुंग्रि हाजो गाखोनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां COVID-19 नि माखासे नेमखान्थिखौ फालिनानै देग्लायबो गुबुन बोसोरनि बायदि बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ गाजा गोमजायै 14 एप्रिल आरो 15 एप्रिल साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों बावखुंग्रि फोरबो खुंग्रा आफाद आरो बिटिसिनि टुरिजम आफादा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोनाय बे बावखुंग्रि हाजोनि गिबि सानाव अदेबानि 14 एप्रिलाव हाजो गाखोनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमु दिन्थिफुंनाय जागोन होननानै मिथिहोदों आफादनि गाहाय लेंथुमगिरि सन्जय नार्जारी बिथाङा मख'नो गोनांदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ क'क्राझार टाउननि 10 किल'मिटार गोजानाव थानाय हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोआव जागोन फुटबल गेलेनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां हायद्राबाद एफसीआ नर्थ इस्टनि गुबुन गुबुन रायजोफोराव फुटबल गेलेनो गोरों गेलेगिरिफोरखौ सायख'नो फैनायनि अनगायैबो आसामनि क'क्राझारावबो रोंगौथि गोनां फुटबल गेलेगिरिफोरखौ सायख'नो फैगोन बे सायख'नाय हाबाफारिया नेशनेल इयुथ ट्रायल्स 2021 नि गेजेरजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन ग्राउन्डआव जागोन हायद्राबाद एफसीआ मोननै टीमनि थाखाय सायख'गोन मोनसेया 18 बोसोरनि गाहायनि टीमनि थाखाय 25 एप्रिलाव बेनि ट्रायलआ जागोन आरो रिजार्भ टीमनि थाखाय ट्रायलआ 26 एप्रिलाव जागोन ट्रायलआव जायफोर गेलेगिरिफोरा सायख'जागोन बिथांमोननि फाइनाल सायख'जानाया 27 एप्रिलाव जागोन मख'नो गोनांदि आन्डार 18 टीमनि ट्रायलनि थाखाय गेलेगिरिया 2004 2005 एबा 2006 आव जोनोम मोननाय जानांगोन आरो रिजार्भ टीमनि थाखाय 2001 2002 एबा 2003 आव जोनोम मोननाय जानांगोन बे ट्रेलाव बाहागो लानो थाखाय गेलेगिरिफोरा नेशनेल इयुथ टीम नङाब्ला स्टेट इयुथ टीम नङाब्ला AIFF इयुथ टीम नङाब्ला जायखिजाया गनायथि मोननाय लीग एबा टुर्नामेन्टआव गेलेखांनाय जानो नांगोन बेनि अनगायैबो ट्रेलाव बाहागो लागिरिफोरा गांनै पासपर्ट फट' बार्थ सार्टिफिकेट आरो आधार कार्ड नङाब्ला पासपर्ट लांनो नांगोन आरो फुंनि 7:30 रिंगायाव सौहैथारनांगोन मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि दायाव सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीखौ बिसायख'थि आय'गआ 24 घन्टानि थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बेन खालामबाय बिथां ममता बेनार्जीआ मैयानि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय दिनैनि मोनाबिलि 8 रिंगासिम फोसावदिं मेल खुंनो मोननाय नङा मख'नो गोनांदि फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बिथां ममता बेनार्जीआ मुस्लिम धोरोमारिफोरखौ बुंथिदोंमोन दि बिजेपि हान्जानिफ्राय रां जानाय दुथां मानसिनि खोथा लानानै मुस्लिमनि भटफोरखौ गावजों गाव बोखावलायनो नाङा होननानै बुंथिदोंमोन बेनि उनावनो बिजेपिआ बिथां ममता बेनार्जीनि हेंथायै बिसायख'थि आय'गनिसिम कमप्लेन खालामदोंमोन बे कमप्लेननि सायाव बिथा खालामनानैनो बिसायख'थि आय'गआ मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायदों होननानै ममता बेनार्जीखौ 24 घन्टानि थाखाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बेन खालामदों आसामाव थानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मावथिफोरा 15 एप्रिलखौ बैसागुनि थाखाय बन्द मोनसिगोन स्टेट गभर्नमेन्ट इमप्लयफोरा बैसागुनि थाखाय सानथाम सानब्रै बन्द मोनसेयावबो आसामाव थानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मावथिफोरा बैसागुनि थाखाय सानसेबो बन्द मोनैयाव मिरु सोरखारनि हेंथायै बोराबनाय दिन्थिदोंमोन बेनिखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लयिज वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिया थांनाय 12 एप्रिल एबा मैया मोनसे सावरायमेल जिरायनानै आसामाव थानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लयिजफोरनि थाखाय रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव 15 एप्रिलखौ बन्द फोसावबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरा बिथाङा रिटायार जाखांनायनि उनाव इलेक्शन कमिशनार सुशील चन्द्र बिथांखौ गोदान चिफ इलेक्शन कमिशनार महरै एपइन्ट खालामनाय जाबाय। बिथाङा दिनैनिफ्राय गोदान चिफ इलेक्शन कमिशनार महरै बिबान लागोन। रंजालि बैसागुआ खुंजानायनि लामायाव बेयावनो लखिमपुर जिल्ला बेंगिरिया बैसागु फोरबो खुंनायनि मुङाव चान्दा एबा रां खांनायखौ हेंथा होदों। लखिमपुर जिल्लानि बेंगिरि मुस्रि खगेश्वर फेगु बिथाङा गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों लिरदों दि जिल्लायाव बैसागु रंजानाय फालिनो थाखाय लामा सामा दाबि खालामनानै रां बिनाय जादों आरो बेनि थाखाय जिल्लानि गोजोन थासारियाव हेंथा नुजाथिदों। बेनि थाखायनो बैसागु फोरबो फालिनायनि मुङाव सोरबा सुबुं फालांगिरि मावख' बायदि बायदिफोरनिफ्राय रां लानो हानाय नङा होननानै जिल्ला बेंगिरिया फोसावदों। इभिएम दोननाय स्ट्रं रुमाव सोरबा दुथाङा हाबनानै इभिएमजों बेले बेजे खालामनो नाजादों नामा? सीसीटीवी केमेरायाव नुनाय मोनसे सोमोनांथाव नुथायखौ लानानै पोलिं एजेन्टफोरनि गेजेराव दान्दिसे दुंहाव थासारिया सोमजिदों। आसाम काछार जिल्लानि उधारबन ओनसोलनि इभिएम दोननाय स्ट्रं रुमाव बे जाथाया जादों। स्ट्रं रुमनि सिङाव दोननाय सीसीटीवी फुटेजाव माबा मोनसे साया नुनाय जादों, जायनि सायाया थांलाय फैलाय जाबाय थादों। बेखौ नुनानै पोलिं अफिसियेलफोरनि खायसेया स्ट्रं रुमनि सिङाव मोदाय थानायनि सन्देह खालामदों आरो खायसेया सन्देह खालामदों दि सोरबा दुथाङा इभिएमखौ लानानै स्रोदै बेले बेजे खालामनायनि थांखि लादों। बेफोर गोबां बेले बेजे साननायखौ लानानै पोलिं एजेन्टफोरनि गेजेराव दान्दिसेनि थाखाय दुंहाव थासारिया सोमजिदों। उनाव जाथायनि सायाव सांग्रां जानानै पोलिं एजेन्टफोरा बिसायख'थि आयगनो खौरां हैनायाव बिसायख'थि आयगनि मावथिफोरा सीसीटीवी फुटेजखौ मोजाङै नायबिजिरनानै मोनदों। रावबो सुबुङा हाबनो नाजायाखै, नाथाय थांलाय फैलाय जाबाय थानाया माख्रा एबा बेमानि बेन्दों जानो हागौ आरो बेनो बारजों थांलाय फैलाय जादों होननानै रोखायै फोरमायथिदों। मिरु आरो रायजो सोरखारा जथायै नाक्सालाइटफोरनि सायाव अपारेशन अल आउट खालामनो थांखि लादों आरो बेनि थाखाय 50 टप नाक्सालिटफोरनि मुं फारिलाइबो बानायदों। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि हेंथायै फोसावनाय अपारेशन अल आउट बायदियैनो छत्तीसगढ़आवबो नाक्सालिट उदखारिफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों मिरु रैखाथि बिफाना। जायफोर उदखारिफोरा छत्तीसगढ़, झारखन्ड, उरिष्या आरो उत्तर प्रदेश रायजोआव थानानै गोरलैयैनो खामानि मावबोबाय थादों, बिसोर उदखारिफोरनि हेंथायै रैखाथि बिफाननि एजेन्सिया 50 टप नाक्सालि कामान्डारफोरनि मुं फारिलाइ थि खालामदों होननानै खौराङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौराङाव मोननाय बायदिब्ला 50 टप नाक्सालि कामान्डारफोरनि गेजेराव 10 गिख्रंथाव आइजो नाक्सालि कामान्डारफोरबो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दासान्दि हादोराव कभिड-19नि गोसारनायखौ बांफिननाय नुनो मोन्दों। बेनि थाखायनो सांग्रांथिनि थाखाय कभिड-19नि सायाव आपडेट लानानै फैनाय जाबाय। आसामाव थांनाय रबिबार सानसेयाव 352 गोदान कभिड-19 केस मोन्दों। बे खौरांखौ नेशनेल हेल्थ मिशन बुलेटिनआ मिथिहोदों। गोदानै मोननाय 352 कभिड-19 केसनि मादाव कामरुप मेट्र' जिल्लानिफ्राय 186 केस, डिब्रुगड़निफ्राय 23, नगावनिफ्राय 18, तिनसुकियानिफ्राय 17। दासान्दि 1902 नि देहायाव कभिड-19आ एक्टिभ जानानै दङ आरो हामनाया 2,15,943। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।